दायो आं दंफैयो रामफल बिल रुपनाथ ब्रह्म फिल्डआव देग्लाय बोसोराव आरबि फिल्म प्रडाक्सनजों दिहुनजानाय बिथां रिया ब्रह्म बिथांनि देग्लाय बोसोरनि बर' सावथुन रोदा बे रोदा सावथुनखौ रामफल बिलनि रुपनाथ ब्रह्म फिल्डआव अपेनिं खालामगोन आरो दा बेहाय खामानिया फुरा प्रसेस जागासिनो दं 9 थारिखआव जागोन देग्लाय अखा बांखाफोर हाबाबो जेबो प्रब्लेम जानाय नङा आरो स्टेजखौ ओरैबायदि मोजां खालामखादों फुरा गोजौआवबो प्लास्टिक खोंजोबनाय जादों आरो दा स्टेजखौ नायलांदो समहा स्टेज बानायगासिनो फुरा मुखुब जागासिनो 9 थारिखआव जागोन सिनेमाया नैबेनो नै स्टेजआ जा गोलाव बानायखाबाय खामानि सोलिगासिनो आरो दा नै नायदो स्टेजआ जोंबा गोलावखा खमैबो बे पेन्डेलाव 5-6 हाजारसो मानसिफोरनि केपासिटि दं आरो दा बावनो जागोन आरबि फिल्म प्रडाक्सनजों दिहुनजानाय देग्लायनि रोदा बर' सावथुन बेयो बाहाय जागोन आरो रामफल बिल रुपनाथ ब्रह्म फिल्डआव बोसोरे बिथां रिया ब्रह्मनि फिल्म बे फिल्मखौ बाहायनो अपेनिं खालामजेननाय जायो गोदान फिल्मफोरखौ बानायगासिनो फुरा दा 9 थारिखआव जागोन ओमफ्राय माबाया अपेनिंआ 9 थारिखआव जागोन आरो दा बानायगासिनो दं नै 80% जाबाय आरो दा बानायगासिनो मुखुबनो साननैल'थारसै 9 थारिखआवनो जायगायाबो बिराद मोजांखा नालाय सेन्टार जाथारबाय बैथिं जों नेसनेल हाइवे आरो हरैहाय साहाथिंजायनि मानसिफ्राबो बेहाय सिनेमा नायफैनो थाखाय बिराद मोजां सुबिदा दं आरो थारमानि नेसनेल हाइवेसिम फैनो बिराद मोजां कानेक्सन लामा दंजोबखायो आरो बेखायनो मानसिफ्रा बिराद जायो बावहाय आरो गोजाननियाबो बे नेसनेल हाइवेजों फैनानै बाहाय नायफैनो थाखाय बिराद सुबिदा दं आरो ओंखायनो बाहाय मानसिफ्रा बोसोरे लोब जायो ओमफ्राय देग्लाय अखा हाबाबो जेबो प्रब्लेम जानाय नङा आरो बोसोरे अखा हानायाथ' हाबाय थाखायो एसे आरो एखमबा बुरजाबो हायो देग्लाय खिन्थु अखा हाबाबो जेबो प्रब्लेम जानाय नङा आरो गोजौआव गासिबो प्लास्टिक होजोबदों दाबोर प्लास्टिक दंजोबो आरो ओंखायनो जेबो प्रब्लेम जानाय नङा गोसोबायदि जिरायनानै नायनो हागोन खिन्थु गरमासो गरम जागोन आरो बिरादनो मेन पेन्डेल बेनो जागोन नै स्टेजआ नैबेनो नै जा गोलावखा 5-6 हाजारसो मानसिफोरनि केपासिटि दं आरो गोलाव खालामखाथारदों जायफोर नोंथांमोनहा रोदा फिल्मखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं फैगौ 9 थारिखआव नुनो मोनसिगोन साननैल'थारसै